खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे आसामनि एमएलए इलेक्सननि रिजाल्ट होनायनि बागैनो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो एग्जिट पल होनायनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेनिफ्राय नोंथांमोना जायफोर फरायसाफोर जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारिनि फाइनाल एग्जामखौ होनाय दा नोंथांमोना माब्ला रिजाल्टखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना गोबाङै नेनानै दं जानो हागौ दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बिनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावथ' नोंथांमोननिसिम नैबे बाथ्राखौनो बुंहरग्रोनोसै हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ नोंथांमोना नैबे 30 एप्रिलनि सिगाङावनो मोननो थांगासिनो दं आरो दा सान्सआ बेनो आरो नैबे एप्रिलनि 30 तारिखआव नोंथांमोना हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ मोनगोन बादि दाख्लै बावै आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरखादोंमोन जेनेबा नोंथांमोना दा बावैसोनो रिजाल्टखौ मोननो हानाय नङा होननानै जेनेबा जोंहा रिउमारबो सोलिबाय थादोंमोन जे नोंथांमोना एप्रिलनि 17 तारिखआव रिजाल्टखौ मोनगोन होननानै नाथायबा जोंहा उनाव जोंनि नैबे एडुकेसन मिनिस्टार रेनस पेगु बिथाङा नोंथांमोननिसिम क्लियारिफिकेसन खालामना होबाय जे नोंथांमोना एप्रिलनि 17 तारिखआव मोना होननानै आंथ' माने नोंथांमोननिसिम बुंहरखादोंमोन नोंथांमोना थाबैनो रिजाल्टखौ मोननाय नङा होननानै दा बेनिखायनो नोंथांमोना दायो रिजाल्टखौ माब्ला मोननो हागोन बादि एप्रिलनि 30 तारिखनि सिगां एबा एप्रिलनि 30 तारिखआव नोंथांमोना नैबे हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ नोंथांमोना मोनगोन बादि दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ जायखिजाया एप्रिल मासाव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दा बिनिफ्राय फैदो जोंनि नैबे आसामनि एमएलए इलेक्सननि आपडेटआ बोरै जाखो जेनेबा नोंथांमोना इलेक्सनखौथ' थांनाय एप्रिलनि 9 तारिखआवनो होबाय भट होनाया नाथायबा नोंथांमोना दायो सानगासिनो दं खोमा रिजाल्टखौ माथो दाबो होआ होननानै जायफोर नोंथांमोना डेटखौ मिथियाखै नोंथांमोनाथ' बेबादिनो सानखागोनखा फैगौ मेनि 4 तारिखआवसो नोंथांमोना एमएलए इलेक्सननि रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दं दा बिनिफ्राय नोंथांमोना माखासे बेखौबो एसे सन्देह खालामदों जानो हागौ जेनेबा एग्जिट पल बेबादि जेबो होआखै माथो निउस चेनेलफ्रा नोंथांमोना बेबादि सानदों जानो हागौ एग्जिट पलनि जोंहा होनायनि जोंहा डेटआबो सफैयाखै नालाय जोंहा इलेक्सन कमिसन अफ इन्डिया बिथांमोना माखासे माने गाइडलाइन्स होयो एग्जिट पलखौ माब्ला होगोन बेफोरनि बागै दा बेनिखायनो आं खोन्थाहरनोसै दायो एग्जिट पलखौ नोंथांमोना माब्ला नुनो मोनगोन जोंनि नैबे आसामावल' इलेक्सनाथ' जायाखै नालाय वेस्ट बेंगलावबो जादों बेनिफ्राय तामिलनाडुआवबो जादों तामिलनाडुआव जोंहा गाबोन भट होनाय जागोन वेस्ट बेंगलाव गाबोन जोंहा एप्रिलनि 23 गाबोनबो होनाय जागोन भटआ बेनिफ्राय एप्रिलनि 29 तारिखआवबो भट होनाय जागोन मोननै फेज जादों वेस्ट बेंगलाव भट होनाया दा बिनिफ्राय रिजाल्टखौ बिथांमोननियाबो वेस्ट बेंगलानो जा पन्डिचेरियानो जा तामिलनाडुआनो जा केरालायानो जा मानो नैबे मेनि 4 तारिखआव रिजाल्टखौ होजोबगोन जेब्ला जोंनि नैबे आसामनियाबो रिजाल्टखौ होगोन ओइदिनखालिनो होजोबगोन दा बिनिखायनो माने नैबे एग्जिट पल होनायखौबो बिथांमोना एलाउ खालामाखै दा बे एग्जिट पलखौ माब्ला होनो हागोन एप्रिलनि नैबे 29 तारिखनि भट होनाया जोबनायनि उनावसो एग्जिट पलखौ निउस चेनेलफ्रा होनो हागोन दा बिनिखायनो नोंथांमोना बबे दोलोफ्रा जोंनि नैबे आसामाव जेनेबा बेसेबां एमएलए सिट मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना प्रेडिक्सन होनायखौ निस्सय नुवाखै जानो हागौ एग्जिट पल होनायखौ नोंथांमोना नुनो मोनाखै जानो हागौ मानि थाखाय मानो होनोबा जोंहा इलेक्सन कमिसनाव माखासे गाइडलाइन्स होयो एग्जिट पल होनायनि सायाव दा बेखौ नोंथांमोना निस्सय दायो मिथिना मोनबाय जानांगौ एग्जिट पलखौ नोंथांमोना माब्लानि उनाव नुनो मोनगोन एप्रिलनि 29 तारिखनि उनाव नोंथांमोना नुनो मोनसिगोन 29 तारिखनि नोंथांमोना मोनाब्लियाव बे एग्जिट पलखौ नुनो हागौ नङाबा नेक्स्ट दिनाफोरनिफ्राय नोंथांमोना एग्जिट पलखौ नुनो हागौ दा बेखौ नोंथांमोना निस्सय मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्सननि एबा एमएलए इलेक्सननि रिजाल्टखौ नोंथांमोना बहा नायनो हागोन नोंथांमोना इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना नायफैनो हागोन आरो बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरखायो नैबे फैबाय थानाय मेनि 4 तारिखआव आसामनि एमएलए इलेक्सननि रिजाल्ट होनायाव आङो नोंथांमोननिसिम लाइभै माने फैनानै नोंथांमोननिसिम रिजाल्टखौ खोन्थाहरबाय थागोन जे जेनेबा जोंना इभिएम मेसिनावसो जादों नालाय मेसिननि जोहैसो जोंहा भट होनाया जादों दा बेनिखायनो बे इभिएम मेसिननि जोंहा भट होनाय साननाया जोबोद थाबैनो जायो दा बेनिखायनो जुदि फुंनि 8:00 भटखौ सानोबा 12:00सिमहालागै माने जोबहैयाबाबो माने जोङो मिथिना मोनखागोन आरो बबे दोला जोंनि नैबे आसामाव सरकारखौ खालामनो हासिगोन बेखौ जों मिथिना मोनखायो माने पेपार बेलटआसो जोंहा एसे टाइमा बांसिन जायो दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम रिजाल्टखौ लाइभै नायनानै खोन्थाहरबाय थागोन आसामनि एसेम्बलि इलेक्सननि रिजाल्टखौ नोंथांमोनाबो जायफोर नायफैनो सानदों दा नोंथांमोना नैबे इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि जोंहा अफिसियेल वेबसाइट दं जायनि जोंहा वेबसाइटनि नामा जाहैबाय ECINET दा
दा नोंथांमोना बेहाय फैनानै नोंथांमोना नायफैबानो जाबाय दा बिनिफ्राय जोंहा एपबो मोनसे दङ गुगोल प्ले स्ट'राव नोंथांमोना थांनानै ECI नेट होननानै नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय अब्ला नोंथांमोना मोनसे एप मोननो हागोन जाय एपआव नोंथांमोना रिजाल्टखौ लाइभ नायनो हायो दा बेखौ नोंथांमोना निसय मिथिना मोनबाय जानो हागौ दा जोंहा सिरि जाथाना दङ मानो होनोबा जोंहा भट होनाया जोब्बाय मास मोनसे गुड्डा गुदि नेनांगौ जाबाय दाबो जोंहा एसे सम दंबावो सप्तानै जोंहा नेबावनांगौ रिजाल्टखौ मोननो थाखाय दा जिखियानो जाया मानो एग्जिट पला जोंहा साननैसोनि उनावनो होसिगोन बारा गोबाव गैला दा बे एग्जिट पलाव जोङो मिथिना मोननो हागोन जे बबे दोलोआ जेनेबा सरकारखौ खालामनो हागोन बायदि बबे दोलोआ जेनेबा बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बिथांमोना बेसेबांसो सिट देरहानो हागोन बायदि बेखौ जोङो एग्जिट पलावनो एसे आन्दाजाखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो चेनेलाव आपडेट थाबाय थाबानो जाबाय एग्जिट पलखौ जेब्लानो माने निउस चेनेलफ्रा होगोन अब्ला आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जागोन दा बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौनो खोन्थाहरनाय जाबाय भिडिअ लाबोयाबो एसे गोबावनो जाबायमोन बैसागु समखाय आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन सानबासो जाबायमोन खोमा एसेबांबो गोबाव माने जायाखै आं भिडिअ नोंथांमोननिसिम लाबोया दा बैसागुआबो जोंहा एसे दायो बैसागु जानाया खमायबाय नङा होमबा दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो भिडिअखौ लाबोबाय थासिगोन दिनैनिफ्राय रेगुलारलि दा बेखिनियानोमोन गोजोन्थों